खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बर' लिरगिरि एबा थुनलाइगिरिफोरा बोसोरफ्रोमबो सासेनि उनाव गुबुन सासेनिफ्राय बान्था मोनबोगासिनो दं। बे खेबावबो देग्लायनि 2023 मायथाइनि साहित्य अकादेमि बान्थाखौ मोननो हादों सासे बर' आइजोआ। बिथांजोनि मुङानो जाहैबाय प्रतिमा नन्दि नार्जारि। बिथांजोआ क'क्राझार जिल्लानि। मोनसे सुंद' सल' गसाइनि गोजोन नोजोर मुंनि सुंद' सल'खौ लिरनानै साहित्य अकादेमि बान्थानि थाखाय सायख'जानानै गोदान दिल्लीयाव आजावहैनो हादों बिथाङा। मख'नो गोनांदि गोबां लिरगिरि एबा थुनलाइयारि गागि लिरगिरिफोरा भारत सोरखारनि साहित्य अकादेमि बान्थाखौ आजावबोबाय थानो हानायजों लोगोसे बर' हारिनि गोग्गानायखौबो लाबोनो हाबोदों। बिटिआर ओनसोलाव साननै बन्द' जानो थांगासिनो दं। बे बन्द'खौ सोरबाफोर खुद्रिसारनाय एबा माबा मोनसे दाबि खालामनानै बन्द' खालामनाय नङा। बे बन्द'खौ बिटिआर खुंथायानो होदों थामहिनबा गनायनानै लादों। बिटिआर हालामनि गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोराबो बन्द' थागोन बे साननैयाव। बिटिआर सोरखारा फैगौ 13 नभेम्बर आरो 14 नभेम्बर खालारखौ ओनसोलारि बन्द' महरै बन्द' फोसावनानै होदों। मानोना फैगौ 13 नभेम्बर खालारखालि दिवालीनि थामहिनबा बिमा कालि फुजानि मुङाव बयखौबो नखराव थानानैनो नखरनि सोद्रोमाफोरजों आलो गोजोन रंजानानै सम बारहोनो थाखाय ओनसोलारि बन्द' फोसावनानै होदों आरो 14 नभेम्बर खालारखौ बड'लेण्ड हायुंआरि गौथुम बन्द' फोसावनानै होदों। मानोना 14 नभेम्बर खालारखालि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, जायखौ बिटिआर नाङैनो फालिनाय जागोन। बे साननैयाव बिटिआर हालामनि मोनबा जिल्ला क'क्राझार, चिरां, तामुलपुर, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव गोबां गोहोम गोग्लैगोन। नोंथांमोना दानिया गामियाव स्कुटि बाइक सालायोब्लाबो हेलमेट गानाब्ला जुरिमाना एबा सालान होनो नांसिगोन रायजो सोरखारनो। नोंथाङा साननो हागौ जे गामियाव गारि सालायब्लालाय पुलिस बिफानानो गैयाब्ला नोंथांखौ सोर हमगोन होननानै, नाथाय बे बारनिफ्राय नोंथांमोना गामियावब्लाबो लामा सामा नोगोरावब्लाबो गारि सालायनाय समाव हेलमेट गानाब्ला थोंजोङै जायनि मुङा गारिजों रेजिस्टार खालामनाय दं, नोंथांनि मुङाव सालाननि रिसिप्ट एबा SMS जानबुङाव सहैगोन। आसाम पुलिस बिफाना रायजोआव जानाय जाब्रबथायफोरखौ खमायनो थाखाय नोंथांमोननो मोनसे WhatsApp नाम्बार फोसावनानै होदों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर सुबुंफोरखौ जेरावखि जाया स्कुटि एबा बाइकफोरखौ हेलमेट गानाफ्लानो सालायनाय नुयोब्ला 9864249599 नाम्बाराव फट' खेबनानै एबा भिडिअ खालामनानै दैथायहरनो हागोन आरो रायजो पुलिस बिफाना बिथांनि सायाव लोगो लोगो एक्सन लागोन होननानै फोरमायदों पुलिस बिफाना। नोंथांमोना बबेयावबाफोर बाइक आरो स्कुटिजों थाङोब्ला गासैबो हेलमेट गानलांनो नाजाथार। मानोना नोंथांखौ सोरबाफोर हेलमेट गाननाय नुयिनि थाखाय फट' खेबनानै एबा भिडिअ खालामनानै मख'नाय WhatsApp नाम्बाराव दैथायना हरोब्ला नोंथाङानो खहा जानो हागौ। बे आयेनखौ मैयानिफ्राय गिबियाव बरपेटा जिल्लायाव बाहायग्रोनाय जादों। लासै लासै रायजोनि गासैबो जिल्लायाव बे आयेनखौ खालामनाय जागोन होननानै रायजोनि पुलिस बिफाना रोखा फोरमायना होदों। बेनिखायनो बयबो सांग्रां जादो। गोबां नारा-नाथा बार गेब्रेंनाय जेंनाजों मोगा-मोगि जानायनि थाखाय हादोरनि राजथावनि दिल्लीयाव माखासे गोबां गोरा थांखि लानो गोनां जादोंमोन। जेरै डिजेलनि बास गारि खारनायखौ बन्द' खालामनाय, अड इभेन गारि खारनाय नेम खालामना होनाय, सम सफैयैयावनो फरायसालि बन्द' खालामनानै होनांगौ जानाय आरो माखासे गोबां नेमखान्थि। थिग बेबादि बार गेब्रेंनाय जेंनाजों जुजिबाय थानाय समावनो दिल्ली रायजोनि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां। दिल्ली रायजोनि बार गेब्रेंनाया दायो गोबां बिबांनि खमिबाय। दिल्ली रायजोनि रायजो-राजाफोरा दायो गेब्रेंनाय गैयै बारखौ लानो मोननायनि खाबु मोनबाय। मानोना दिल्लीनि बारहावायाव दै खफ'जों थाफानाय उखुन्दै बायदि खहा गोनां गेसफोरा दायो अखा हानायनि थाखाय गोबां बिबांनि खमिलांबाय। दिल्लीयाव अखा हानायनि जाहोनाव दिल्लीनि गोबां बिबांनि बारहावाया सोदां जाबाय आरो गोग्गो जानो हमबाय। बे अखा हानानै दिल्ली रायजोआ बार गेब्रेंनायनिफ्राय गोबां रैखा मोननायनि थाखाय भारतनि जौसिन बिजिरसालियावबो इसोरा दिल्लीखौ रैखा खालामबाय होनना खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुनो मोनदों। नाथाय दिल्ली सोरखारा बे बार गेब्रेंनायखौ होबथानो थाखाय माखासे गोरा नेमफोर बानायसिगोन होननानै मिन्थिना मोन्दोंमोन। मैया फुंबिलिनि 9 बाजिनिफ्राय अखा हानायनि जाउनाव AQI नि मान 400 निफ्राय खमायनानै 100 निख्रुइबो खम जाबाय।
थारैनो माइ जाग्रा एम्फौफोरा आसाम रायजोजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि खना खनला जेरैबो गोसारजोब्बाय। आबादारिफोरनि गोबां साद जारलाजों थैखौ गोलोमदै खालामनानै माइ आबादखौ मोजाङै नखर दैदेनलांनो आरो बोसोरसे मोजाङै मोनजालांनायनि सिमांजों माइ आबाद खालामनाया दायो फैमालनि लामाजोंसो आगान सुरगासिनो दं। मानोना गोबां रां खरसा खालामनानै साद जारलाजों मावनानै मोननो थांनाय माइ फिथाइखौ एम्फौफोरा जानानै सिलिंखार खालामगासिनो दं। बे एम्फौफोरा दा रायजोनि लाख लाख आबादारि सुबुंफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला दा बे एम्फौफोरा बिटिआर ओनसोलनि कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पारौरा आरो दतमा ओनसोल, चिरां जिल्ला बिजनी 1 नं सबाइझार हारसाबारि, तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि सिंगिमारि, रौमारि, गसाइहावली, बाक्सा जिल्ला बरमानि ओनसोलफोर आरो उदालगुरि जिल्लानि कुहियारकुसि, सनाइगाव बायदि बायदि ओनसोलफोराव जानानै माइ आबादखौ सिलिंखार खालामदों होननानै मिन्थिना मोन्दों। बेजों लोगोसे सनितपुर जिल्लानि रायानपारा ओनसोलावबो गोबां माइ फसलखौ जादों होननानै मिन्थिना मोन्दों। दा बुंनो थाङोब्ला बिटिआर हालामनि गासैबो जिल्लायाव बे एम्फौआ आगान होबाय। बेखायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां थाबनो माइफोरा मोनबायब्ला नोंथांमोननि फोथाराव एम्फौफोरा सहैयैनि सिगांनो माइफोरखौ हानानै दिखांनानै लादो। रिपर्टनिफ्राय मोननाय बादिब्ला दासिम बे एम्फौफोरा बिटिआर हालामनि मोनबा जिल्लायाव गासै 500 बिगानिख्रुइबो बांसिन फोथारनि माइफोरखौ जानानै आरो बिदांखौ अरस'नानै सिलिंखार खालामबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। बे एम्फौफोरखौ फोथाराव मुलि होनानैबो होबथानो हायाखै आरो बे एम्फौफोरा बांसिनानो हरनि समावसो ओंखारो होननानैबो मिन्थिनो हादों। मैयायो प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा बिटिआरआव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खमैबो 10,000 सुबुंफोरनि बाहागो लानायाव कक्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय जागायनानै चिरां जिल्लानि काजलगावसिम मोनसे गेदेरथार गोजोननि बाइक रेलि हाबाफारि लादोंमोन। बे बाइक रेलि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमोद बर', इएम रन्जित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, इएम डक्टर निलुत स्वर्गियारि, इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो माखासे एमसिएलए इएमफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां रोजा रोजा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय प्रमोद बर' बिथाङा खौरां बिजोङाव बुङोदि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो आशीर्बादाव बिटिआर गोजोन गोरोबथाया जालांनायनि उनाव दिनै 3 बोसोर जालांनोसै बिटिआरआव गोजोन सान्थिया पारमानेन्ट फैनाया। बेजों लोगोसे गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरा बिटिआरनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा आथिखालाव हर सान जेबो गिनांगौ गैयाजासे बिटिआरनि ओनसोलफोराव गिदिंनो हायो। नाथाय 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव बेफोरबादि जेबो खालामनो हायामोन होननानै गोख्रों रावजों बुङो बिथाङा। बिटिआरआव दासान्दि गोजोन फैबाय। बे खौरांखौ जाहाथे गुबुन रायजोआव थानाय सुबुंफोराबो मिन्थिनो हायो आरो जाहाथे बिटिआरआव दावबायफैयो, बेफोरखौ नोजोर बोनानैनो बे गोजोननि बाइक रेलिखौ लानाय जादों होननानै फोरमायो। बेजों लोगोसे थाबैनो एबसुआ रिपु रिजार्भखौ नेशनेल पार्क महरै गनायथि होनानै मोजाङै बेंनांगौ होननानै बुंनायनि सायाव बिथाङा दिनै खौरां बिजोङाव रोखा फोरमायनानै होयोदि फैगौ दिवाली जोबनायनि उनावनो बिनि सायाव मोजाङै सावरायगोन आरो नेशनेल पार्क खालामनो थाखाय रायजो सोरखारजों सावरायगोन होनना। गवायाव जानाय 37थि नेशनेल खेलायाव गोबां बर' फिसाफोरा मेडेल देरहानो हानानै बर' माहारिखौ गोग्गाहोनो हादोंमोन। दा बे 37थि बादायलायनाया नेशनेल खेलानि हाबाफारिया जोबनानै थांबाय। बे बादायलायनाय हाबाफारियाव गासै आसामनि गेलेगिरिफोरा गं 56 मेडेल देरहानो हादों। बेनि मादावनो गं 14 सनानि मेडेल, गं 20 रुपानि मेडेल, गं 22 ब्रन्ज मेडेल देरहानो हादों आरो रायजोनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। नोंथांमोना बे मेडेलफोरखौ गोसोआव लाखिनानै लानाया गोनांथार। मानोना आसामनि फैगौ जानो गोनां जायखिजाया आनजादफोरावनो बेनिफ्राय मोनसेबाबो सोंथिया फैखागोना रोखा। थांनाय 8 नबेम्बर खालारखालिसो कक्राझाराव सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ न'निफ्रायनो दिखांना लाबोनानै हानजायै जिनाहारि खालामनाय 9 नबेम्बर खालारखालि कक्राझार जिल्लानि नयासरा गामिनि दुब्लियाव आखाइ आथिं खाख्रबनानै आरो खुगा मेगन खाथेनानै गारनानै गालांनाय जाथाय जादोंमोन। दा बे जाथायनि गुबै दायनिगिरि समिनुल शेख मुंनि सासे सुबुंखौ कक्राझार पुलिस बिफाना खानो हाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला खाजानाय दायनिगिरिया
कलिताया कक्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोल जरेगाव गामिनि थागिबि। दा उन्दै हिन्जावसाया कक्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं आरो मोजां थासारियावबो फैबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। रायजो नाङैनो सोमावग्लुंनो हानाय गुवाहाटि नोगोरनि डाबल मार्डार खालामनाय बन्दना कलिताया जामिनाव उदां जाबाय। बिथांखौ कामरुप नोगोरमा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज कर्टआ माखासे सर्त लानानै बेलाव उदां खालामनानै होबाय। बे सर्त बादिब्ला बन्दना कलिताया बिजिरसालिनि गनायथि गैयालासिनो गावनि जिल्लाखौ नागारना गुबुन जिल्लायाव थांनो मोननाय नङा आरो सप्ता मोनसेयाव साननै नुनमाटि थानायाव नुजाथिहैनो नांगोन। बिनि सिगां बिथांजों बुथारनायाव लोब्बा थानाय गुबुन सासे धन्ति डेका मुंनि सुबुङा जामिन मोनदोंमोन। नाथाय बे बुथारनायजोंनो लोब्बा थानाय गुबुन सासे दायनिगिरि अरुप दासआ दिनैसिमबो बेल मोननो हायाखै। मख'नो गोनांदि बन्दना कलिताया गुबुन सासे गोसो थोनाय हौवा आरो बिनि सासे लोगोखौ लानानै गावनि फिसाय अमरज्योति दे आरो बिखुनजो शंकरी देखौ इनाय अनागारै बुथारदोंमोन। बिनि उनाव पुलिसजों हमजानो गिनानै सानैबो बिमा फिसानि गोथैखौ थुख्रा थुख्रा दानस'जोबनानै मेघालय रायजोनि दाब दाब हाजोआव गारहैदोंमोन आरो बे जाथाया थांनाय 2021 मायथाइनि जुलाइ दानाव जादोंमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।